गिबियावनो नोंथांखौ सानखान्थि मुलुग इउट्युब चेनेलाव बरायबाय। बे भिडिअ'आनो आंनि गिबिसिन भिडिअ'। बे चेनेलखौ आं सानखान्थिनि सायाव बानायनाय जादों। बेयाव आं हानायखिनि नोंथांखौ हेफाजाब होनो थियारि। नोंथाङा डाउट थानाय मोनफ्रोमबो टपिकखौ भिडिअ'आव कमेन्ट खालामना सोंनो हागोन। बे चेनेलखौ आं स्पेसियेलि हाई स्कुल सेक्सननि थाखाय बानायनाय जादों। आं हानायखिनि समखौ नायनानै बेनि सायाव भिडिअ' खालामना नोंथांनो बुजायनो नाजागोन। आसा खालामो नोंथाङा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बोजबना लागोन। दा आं बे भिडिअ'आव थाखो 10नि फरा बिजाब सानखान्थि फरा बिजाब बेनिफ्राय सावरायनो आखायाव लादों। बिनिनो खोन्दो 1नि सायाव सावरायनो आखायाव लादों। बिदिब्ला समखौ ओरैनो बारहोआलासे जागायदिनि। दा जोङो थाखो 10नि फरा बिजाबनि खोन्दो 1आव फैबाय। दा खोन्दो 1आव दङ नंगुबै अनजिमाफोर। दा नंगुबै अनजिमाफोर। दा सोंनाय बिदाङा बिदि दङ। दा सोंनाय बिदाङाव थांनायनि सिगां जोङो नंगुबै अनजिमा, बेयो नंगुबै अनजिमाया मा बेखौ जों मिथिना लानांगोन। बिदिब्ला नंगुबै अनजिमा, दा बेनि बुंफोरथिया ओरै, जाय अनजिमाखौ जों नाम्बार लाइन थामहिनबा अनजिमा हांखोआवहाय लिरनो हायो बेखौनो नंगुबै अनजिमा बुंनाय जायो। दा अनजिमा हांखो बेखौ नोंथाङा थाखो 9नि खोन्दो 1आव मोनबोखाबाय जानांगौ। अनजिमा हांखोआ माखौ होनो? दा अनजिमा हांखोआवहाय जाय अनजिमाखौ लिरनो हायो जों बेखौनो नंगुबै अनजिमा अर्थात रियेल नाम्बार बुंनाय जायो। दा बेवहाय अनजिमा हांखोआव ओरै आगदा लाथिख'नि आगदाथिंजाय दाजाबथाय अनजिमा थायो, लाथिख'नि आगसिथिंजाय दानख'थाय अनजिमा। दा बेवहाय जोङो मोनफ्रोम अनजिमाखौनो लिरनो हायो। जेरैहाय हमनानै ला लाथिख' दशमिक 5। लाथिख' दशमिक 5खौ जोङो अबेथिं लिरनो हागोन? नैबे लाथिख' आरो 1नि गेजेराव। थिग बेबायदिनो रुट 2नि माना मा? 1.4142 बे ओरै थांबाय थागोन आरो एसे दंबावो लानजाय। जों बेखौबो थिग बेबायदिनो नैबे 1नि उनावहाय नैबे 1 आरो 2नि गेजेरावहाय जों लिरनो हायो। थिग बेबायदिनो पाइनि भेलुखौबो जों लिरनो हायो आरो नैबे लाथिख' दशमिक 6666 बेबो थांबाय थागोन। बेखौबो जों बेवहाय बसायनो हायो। बिदिब्ला जोङो नैबे मोनफ्रोम अनजिमाखौ नैबे अनजिमा हांखोआव बसायनो हायो। अब्ला बेनो जाहैबाय नंगुबै अनजिमाया जाय अनजिमाखौ जों नाम्बार लाइनावहाय लिरनो हायो थामहिनबा अनजिमा हांखोआव लिरनो हायो बेखौनो जों नंगुबै अनजिमा होननानै बुंनाय जायो। दा बे नंगुबै अनजिमायावहाय नैबे रानजोबथाय अनजिमा, नैबे रानजोबथा अनजिमा बे मोननैबो थायो। रानजोबथाय, रानजोबथा मोननैबो जोंहा मोननैजों मा जायो? नंगुबै अनजिमा जायो। जा सोंथि बिदाङाव दङ इउक्लिडनि राननाय बिमावफारिखौ HCF दिहुननो थाखाय बाहाय। दा सोंथि बिलायाव दङ सोंनाय बिदां 1.2 बिदि दङ। दा अब्ला नैबे इउक्लिडनि राननाय बिमावफारिया मा बेखौ जों मिथिग्रोनानै लानाया गोनांथार। बिदिब्ला फैदो नायदिनि। दा इउक्लिडनि राननाय उफ्रा बिथांखि, बिनि थार बुंथिया जाहैबाय दाजाबथाय रग' अनजिमाफोर A आरो B होनाय थायोब्ला बेयाव A = BQ + R जायो, जेराव R आ लाथिख' आरो B नि गेजेराव थायो। दा नैबेखौ जाफुंहोनो थाखाय एखुथा रोखोमनि रग' अनजिमा Q आरो R थायो। बेवहाय A आरो B आ रग' अनजिमा होखानाय दं। A आरो B आ। Q आ मा? रानगासै। Q आ रानगासै, R आ जाहैबाय रानखोन्दा। दा बे बिथांखियाव जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। बेयो फ्राय नैबेजों एखेयानो, जायखौ जों सिगाङाव मोनबोखाबाय। रानग्रा समान समान रानजाग्रा समान समान रानग्रा सानजाब रानगासै दाजाब आद्रा। बेवहाय होनाय दङ जोंहा A = BQ + R। A बे होनाय थाखागोन, नैबेबो होनाय थाखागोन। रानजाग्रा आरो रानग्राया जोंना होनाय थाखागोन। Q रानगासै आरो आद्रा। बिदिन्थि महरै जों लानो हायो नैबे जेब्ला 13 आरो 4 आ जोंना होनाय थाखागोन, जेन'बा 13, 4 बे होनाय थाखागोन। अब्ला जों बे बिथांखि इउक्लिडनि राननाय बिथांखिखौ जों बाहायनो हायो। थिग बेबायदिनो बेवहाय एखे, जेनेबा 13खौ जों 4 जों रानोबा 4 सानजाब 3, 12 आरो 1 आद्रा थायो। बेवहाय होमबा A नि भेलुआ मा जागोन? 13, B आ मा जागोन? 4, Q आ मा जागोन? 3 आरो R आ 1। जों दा बे बिथांखिखौनो बाहायनानै नैबे सोंथि बिदां 1.1 नि 1 नाम्बार सोंनायखौ
बानायलांनि। दा बेवहाय जोंहा सोंथि बिदाङाव फैबाय। सोंथि बिदाङाव दं इउक्लिडनि राननाय बिमाफारिखौ HCF दिहुननो थाखाय बाहाय। बेयाव होनाय दं जोंहा 135 आरो 225। नैबे इउक्लिडनि राननाय उफ्रा बिथांखि बेखौ जोङो HCF दिहुननो थाखाय बाहायनांगौ। जोंना सोंथिया दङ। दा बेवहाय जोङो नायग्रोनांगोन नैबे 135 आरो 225 आव बबे देरसिन। दा बेयाव फिननायखौ जों ओरै लिरनोसै 135 आरो 225। जिहेतु 135 आ 225 निफ्राय उन्दैसिन अब्ला नैबे रानग्रा जागोन आरो नैबे रानजाग्रा। दा इउक्लिडनि राननाय बिमाफारियाव जोंहा मा दंमोन? नैबे जाहैबाय जोंना रानग्रा ओमफ्राय नैबे रानजाग्रा। अब्ला जों बेयाव मा लिरगोन? 225 खौ लिरबाय, बिनि उनावहाय रानग्राखौ लिरगोन। जों बेखौ रानगोन। राननानै जों मा मोनगोन? जों मा मोनो? 225 खौ जों 135 जों रानोबा 1 थांगोन, ओमफ्राय 135 फैगोन आरो 90 बे आद्रा थागोन। अब्ला बेखौ जों नैबे इउक्लिडनि राननाय उफ्रा बिखान्थिजों 90 कम्पेयार खालामनानै नोंहा एआ मा? नैबे जोंहा ए, बे ए 225, नैबे बि 135, बेयो जाहैबाय रानग्रा, नैबे रानजाग्रा आरो किउआ जाहैबाय रानगासै 1 आरो नैबे आरआ जाहैबाय 90 आद्रा थानाय। अब्ला जों बेखौ मारै लिरगोन? 225 समान 135 सानजाब 1 दाजाब 90। थिग बेबायदिनो जोंना आद्राया लाथिख' जायाखै। जेब्लासिम आद्राया लाथिख' जाया जों बेखौ रानबाय थागोन। दा बेनि नैबेनि उननि स्टेपआ मा जागोन? जोंहा नैबेखौ लाबोनांसिगोन। जों बेवहाय 135 खौ लाबोबाय, बिनि उनावहाय नैबे आद्राजों जों बेखौ रानगोन। बे 90 जों रानगोन जों 90 सानजाब 1 दाजाब। बेजों जों रानोबा मा मोनगोन? 90 जों 135 खौ जों 90 जों जेब्ला रानो अब्ला 1 थांगोन, 90 फैगोन, जोंहा मा 45 आग्लायगोन। जों बेवहाय 45 बे आद्राखौ जों लिरगोन। दासिमबो जोंना आद्राया लाथिख' नङा, बेनिखायनो जों खनसे रानबावगोन। जेब्लासिम लाथिख' मोना जों रानबाय थागोन। बेखौ लाबोगोन, 45 खौ लाबोगोन, सानजाब 2 दाजाब लाथिख', 45 सानजाब 2 90। जोंहा नैबावहाय दाना आद्राया लाथिख' जाफैबाय। दा आद्राया लाथिख' जाफैनाय लोगो लोगो जोंना नैबे राननांगौ हाबाफारिया जोब्बाय। दा बिनिफ्रायनो जोङो HCF खौ मोनसिगोन। दा HCF आ बबे जायो होनबा नैबे जेनाखि B नि जायगायाव थायो बेनो HCF। दा बेयो HCF जासिगोन। अब्ला 135 आरो 225 नि HCF आ मा जाहैगोन? 45। दा नैबेयाव नायनो हागोन, बेबायदिनो बानायदों 225। बेनिखायनो 135 आरो 225 नि HCF आ जाबाय 45। बेबायदिनो एखे बिखान्थिखौनो बाहायनानै जोङो नैबे 2 नाम्बार सोंनायनि फिननायखौबो होनो हायो। जोंना सोंथियाव मा दं? 196 आरो 38,220। दा बेखौ जोङो दिहुननांगौ। अब्ला नोंथाङा नाय 196 आरो 38,220। बेवहाय 38,220 देरसिन, बेनिखायनो जों बेखौ रानजाग्रा महरै दोनगोन आरो 196 जों रानगोन। 196 जों रानोबा 195 मोनगोन। दा नैबे रानगासै आरो नैबे रानग्रा, नोंथाङा बेखौ राननानै नाय, बेखौ जों मोनगोन आरो आद्राया जोंना लाथिख' जागोन। जिहेतु जोंना आद्राया लाथिख' जाबाय, जोंना राननाया हाबाफारिया बेयावनो जोब्बाय। जों बिनिफ्रायनो HCF खौ मोनबाय। अब्ला HCF आ मा जागोन? नैबे B नि जायगायाव जाय दङ, नैबे B नि जायगायाव जाय दङ जोंना बेनो HCF। बेनिखायनो 196 आरो 38,220 नि HCF आ जाबाय 196। बेबायदिनो नैबेखौबो जों 3 नाम्बारखौबो जों बेबायदिनो बानायनो हायो। 867 आरो 225। बेखौ नोंथाङा न'आव ट्राइ खालामदो। बेयो हमवार्क हिसाबै थाबाय नोंथांनि थाखाय। दानिया जोङो सोंनाय बिदां 1.2 निनो थामथि
सोंथियावहाय नायदिनि जों नैथि सोंनायखौ दोनथ'बोदों, बेखौ उनाव बानायगोन। नैबे थामथि सोंथिया 1 नं सोंनायजों फ्राय एखेयानो, बेनिखायनो बेखौ नायग्रोनाय जादों। दा सोंथियाव मा दं? मोनसे 616 सोद्रोमानि आर्मि दोलोआ मोनसे पेरेडआव 32 सोद्रोमानि मोनसे आर्मि बेन्डनि उनाव हानजा सुरनांगौ। मोननै हानजाया एखे अनजिमानि थोंलारियाव हानजा सुरनांगौ। थोंलारिनि बयनिख्रुइ बांसिन अनजिमाया बेसेबां जेराव बिसोर हानजा सुरनो हायो? दा सोंनायखौ मोजाङै फरायग्रो, बिनि उनावहाय बुजिनानै लाग्रोनांगौ जेब्लायबो। दा सोंनायखौनो जों बुजायदिनि। बिदिब्ला जोंहा मोननै आर्मि दोलो दं। मोनसेया 616 सोद्रोमा गोनां आर्मि दोलो जाय हानजा सुरगोन, आरो मोनसेया 32 सोद्रोमानि मोनसे आर्मि दोलो। जोङो नैबे 32 सोद्रोमानि मोनसे आर्मि दोलोनि बेन्डनि उनाव नैबेयो 616आ जोंना हानजा सुरगोन। बिदिब्ला जोंनो नैबे सोंथिनिफ्राय जोंहा मा दिहुननांगौ? थोंलारिनि बयनिख्रुइ बांसिन अनजिमाया बेसेबां जेराव बिसोर हानजा सुरनो हायो? अब्ला जों बेखौ दिहुननो थाखाय जोङो मा दिहुननांगोन? बिनिफ्राय जोङो 616 आरो 32नि HCF दिहुननांगोन जों। अब्ला बेखौ दिहुननो थाखाय जोङो फिननायखौ ओरैबायदि लिरगोन। होनाय दं, जाहानिबो होनाय दं, बेखौ लिरग्रोनांगोन। गिबि आर्मि दोलोनि सोद्रोमा 616 आरो नैथि आर्मि दोलोनि सोद्रोमा 32। दा बिदिब्ला हानजा सुरनो हानाय थोंलारिनि बयनिख्रुइ बांसिन अनजिमा समान 616 आरो 32नि HCF। जिहेथु जोंहा नैबेनि HCFआनो नैबे सोंनायनि फिननाय जाहैगोन। बेनिखायनो जोङो HCF दिहुननानै लाग्रोगोन। दा इउक्लिडनि बिमावफारिखौ बाहायनानै, जा इउक्लिडनि बिमावफारिया दासो एसे सिगाङाव मोनबोदों, बे बिमावफारिखौ बाहायनानैनो जोङो नैबे HCFखौ दिहुननोसै। जोंहा 616 समान 32। जोंहा नैबे होखानाय दङ, बिसोर मोननै अनजिमाया होखानाय दङ, होखानाय रग' अनजिमा बिसोरो। दा बेखौ रानोबा जों मा मोनो? 19 मोनगोन। 19 रानगासे मोनगोन आरो आद्रा 8 मोनगोन। बेखौ नोंथाङा राननानै नाय। आरो नैबे आद्रा 8 मोननाय लोगो लोगो जोंहा नैबे लाथिख' जायासै आद्राया, बिनि थाखायनो जों आरो खनसेबाव रानबावनांगोन। आरो जों रानबावोबा जोंहा मा होनदोंमोन? नैबे जिनाखि बिनि जायगायाव थायो, जों बेखौहाय नैबे आद्राजोंहाय राननांगौ। अब्ला जों 32खौ 8जों रानोब्ला 8 सानजाब 4 32। अब्ला आद्राया लाथिख' जाबाय। अब्ला जोंहा नैबे राननाय हाबाफारिया जोंना बावनो जोब्बाय। बिदिब्ला जों HCFखौबो मोनबाय। HCFआ अबे जायो होनदोंमोन? नैबे जोबथि राननाय हाबाफारिनि नैबे बिनि जायगायाव जाय थायो, जोंना बेनो मोनसे HCFआ बेनो जायो। बिदिब्ला HCF नैबिदि लिरनानै = 8। बेनिखायनो हानजा सुरनो हानाय थोंलारिनि बांसिन अनजिमाया मा जाहैगोन होनबा जोंना 8। अब्ला जोंना फिननाया बेनो। बेबायदि लिरबानो जाबाय, गुसुङावनो जोबगोन। दा जोङो सोंथि बिदांनि 2, 4 आरो 5 बे मोनथाम सोंथिखौ जोङो उनाव मोनसे भिडिअ बानायनानै सावरायगोन। मानोना बिसोरनि फिननाय लिरनायनि जेनाखि आदब, बेयो एखेयानो। आरो बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव मेनसन खालामना होखागोन। नोंथाङा बेवहाय थांनानै थुनानै नायब्लानो नुनो मोनगोन। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो बे भिडिअखौ नोंनि लोगोफोरजों शेयार खालाम, जाहाथे बिथांमोनहाबो नायनानै बुजिनानै लानो हायो आरो उननि जेनाखि आपल'ड खालामगोन भिडिअफोर, बेफोरखौ नायनानै लानो हायो। जोबथारनायाव बेखौनो बुंनो सानदों, नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो उननि भिडिअफोरनि थाखाय साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन नायनानै थादो।